खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामाव रायजो सभानि मोनथाम मासियाव बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङाबो बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजाथि महरै गसंदोंमोन। बिथाङा बे रायजो सभानि एमपि बिसायख'थियाव देरहासारनो हानायनि उनाव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो गोबां इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'खौ क'क्राझाराव गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि बिसायख'थियाव आं एनडिए हिसाबै नङा रायजो सभायाव इउपिपिएलनि जानानैसो बिजाथिलाइ गथायदों होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बेजों लोगोसे बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ मावफुंनायानो आंनि गिबि खामानि जागोन आरो 6 सिड्युलनि सक्तिखौ मजबुत खालामनायानो आंनि खामानि होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिबावदों बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा। इन्डियान अख्रां सानथ्रिनि मोनसे गिदिर खहा खौरां मोननाय बादिब्ला आसामनि जरहाटनिफ्राय ट्रेनिं होनाय समाव सुखाय एमकेआइ गोहोगोरा फाइटार जेटआ कार्बि आंलंनि सखिहला हाजो ओनसोलाव गेदेर जाब्रबथाय जानानै सुखाय एमकेआइआव थानाय स्क्वाड्रन लिडार अनुज आरो फ्लाइट लेफ्टेनेन्ट एयारफेस पुरभेज दुराकारनि जिउ खहा जादों। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला मोनानि 7:50 रिंगासो समाव जरहाटनिफ्राय गंब्रै सुखाय फाइटार जेटआ बिरदोंमोन। बे गंब्रैनि मादाव गंसेया मोनानि 7:42 रिंगासो समाव दसे समनि उनाव कार्बि आंलंनि हाजो ओनसोलनि सखिहलायाव गेदेर जाब्रबथाय जानानै थेर-बेथेर जायो। बे जिउ खहा जानाय खौरांखौ मन्त्रि राजनाथ सिंहआ गावनि ससियेल मिडिया एक्सनि जोहै मिथिहोदों आरो बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय अनुज आरो पुरभेज थैनायखौ गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों बिथाङा। थांनाय 29 नभेम्बर 2025 खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव फरायसाफ्रा एसटि होनाय होयिखौ लानानै बुफाय-बुसि खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टनि बारग' बिजिरगिरि जज जतिश एन शर्मानि दैदेननायाव वान-मेन कमिसन दानानै होबाय। खौरां मोननाय बादिब्ला बड'लेण्ड ओनसोलनि थागिबि हारि ट्राइबेल फरायसा आफादफोरजों खुंजानाय हेंथा दिन्थिफुंनायजों सोमोन्दो थानाय हाबाफारिफोरनि फारिखौ मोजाङै नायबिजिरनाय जागोन जेराव बिटिसि सेक्रेटारियेट फारसे बिसोरनि दावगालांनाया सोमजिदोंमोन। नायबिजिरनायनि गेजेरजों बेरिकेड सिफायनाय, नारसिननानै हाबलांनाय आरो नमाखौ गाज्रि खालामनायनि दायखौबो नायबिजिरगोन। बेनि अनगायैबो आय'ग जिल्ला खुंथाय आरो पुलिसनि फिननायखौ नायबिजिरगोन आरो थासारिखौ सामलायनायाव जायखिजाया जाथावना गोरोन्थिफोरखौ बिजिरगोन होननानै खौरां मोननाय जादों। चराइदेवआव 4 सुरां सिखारिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय आखाइजों बानायनाय सिलाइफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला चराइदेवआव सिआरपिएफनि हानजाया चराइदेव जिल्लानि आसाम-नागालेण्ड सिमा ओनसोलनि साखाथिनि गामिनिफ्राय बिसोर 4 सुरां सिखारिफोरखौ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय बानायनाय 3 सिलाइफोरखौबो बोखांनो हाबावदों। गोबाव समनिफ्रायनो अभयपुर रैखाथि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखा हाबनानै गोबां जिब-जुनारफोरखौ बुथारनायनि बिसोरनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। सिआरपिएफनि हानजाया बिसोरखौ हमनानै सनारि पुलिसनि आखायाव गथायनानै होयो आरो बिसोरखौ दासान्दि थानायाव लाखिनानै दायो सोंनाय-फिननाय खालामगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंआ मोनबा बिथांखिफोरखौ लानानै दिनै गुवाहाटीआव एसआइटि इन डेमनस्ट्रेसनखौ लानो गोनांमोन। बे सोमावसारनायाव लानाय मोनबा बिथांखिफोरानो जादों एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय गेदेरफोरखौ थाबैनो उदां खालामनाय, मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि न्याय होनाय, बिटिसिनि हा पाट्टा होनायनि जेंनाखौ सुस्रांनाय आरो डि भटार्सनि जेंनाखौ थाबैनो फोजोबनाय, एसआरनि सायाव गेबेङै इलेक्सन कमिसनारनि गेजेरजों नायबिजिरफिननाय बेफोर गासै मोनबा बिथांखिफोरखौ लानानै दिनै इउपिपिएल लाइमोन गांखंआ गुवाहाटीआव एसआइटि इन डेमनस्ट्रेसन लानो गोनांमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय दिनै बे मोनबा बिथांखिफोरनि सायाव सोमावसारनायखौ दोनथ'नाय जाबाय होननानै मिथिहोदों इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय। दिल्ली दिसपुर गैयाबाथ' बेयाव ओंखाम रानगोन। गोदो-गोदाय काउन्सिल गैयै समाव आबाद मावना जादोंमोन, बै समाव दिल्ली दिसपुरखौ नाङामोन। दिनै लामा-सामा दालां बानायनाय बिथाङाथ' आगोलाव बुंदोंमोन आं सुबिदाबादिनि, जोंनि हानजाया सुबिदाबादि, जोंनो थाखा नांगौ सालायनो। दा दिनै थाखा नांगौबा सालायनो थाखाया बबेनिफ्राय फैगोन? बड'लेण्डआवथ' मेसिन गैया, रिजार्भ बेंक गैया, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो। दा दिल्लीयाव मानसि गैयाबा, दिसपुराव मानसि गैयाबा बहानिफ्राय थाखा फैसा फान्दा फैनानै सरकार सालायनो? दा बेयो रायजो राजाफोरखौ गावनि जि साननाय बेयो रोखा नङैखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन नाङै बाङै खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ फेलकिबाजि खालामनो नागिरो। बिनि बादै जेबो नङा। इउपिपिएलआ जोबोद गोख्रों, जोंनि नोजोरा जोबोद गोख्रों। दाल' नङा, इयुनाव फैगौ 20-30 बोसोरावबो इउपिपिएलआ जोंनि हारिखौ, जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगासार ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। रायजो राजाफ्रा लुबैदों जे इउपिपिएल हानजाया रावजोंबो थानो नाङा, हारसिङैनो गेलेनांगो आरो देरहानानै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ फिर नेतृत्व होनांगौ, बेखौनो बयबो लुबैदों। जोङो दिनैनि समाव इउपिपिएल हिसाबै रेडि जागासिनो दङ। एनडिए जागोन ना इन्डिया जागोन बिनि थाखाय साननैसो उनाव जों थांखि लागोन।